Dungerजों आङो YouTubeआव हगारनोलै र' डाइरेक्ट आंनि YouTube खुलिनाय दंखायो अजयनिफ्राय स्टार्ट Friends, ini maksi biar tomato na motor, tasty ya nang. Pungbai sana, maksi biar. Dia dali na. Karena pungbai nengcangnya. Pungbai biju bitai. Nengcang mah digas nung dah. Oh, nih bantu banget. दिनै आंनि बिनानावनि हाबा बेखायनो आं दिनै जाखिनि एसे जानाय लोंनायनि माबा खायद' देखायनो हादों बेखौनो आङो इउटुबाव हगारनो नागिरदों नैबे आंनि फंबाय बियो अमा बेदर नाजों टमेट'जों हायगासिनो दङ ओमफ्राय नैबे आदै बेबो अमा हायगासिनो दङ बेयाव लायनोसै मोनसे र' इउटुबाव हगारना सफैदोंना सफैयाखै सफैयाखै आलासि जिरायसालि बियो आलासिखौ फज'नो साहा लोंनो नागिरदों दे बिनि उनाव आं इउटुबाव हगारनाय जासिगोन